सोरबालाय खालामबायलै र' दिल कहता है चलो उनसे मिले वादा तेरे बिना है वादा है लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए रीना जी थैंक यू सो मच राधे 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 रीना जी अब एलबी दे रहा है क्या अभी मेरा पास नोटिफिकेशन एक आया था कहते हैं सलून से मिले हैं मोस्ट वेलकम कैसे हो मैं अच्छा हूँ गुरु और आप बताओ दौरा फांगली एसएम आबो हेलौ जी नाउदार ना हेलौ आबो मा खबर मा खालामदों भाई एलबी नहीं करते लब हम एलबी नहीं करते आपको नहीं बोल रहा है पूनम जी को बोल रहा है बे अभी पूनम जी का एक नोटिफिकेशन आया है मतलब एलबी का राधे राधे एसएम आबो मा खालामदों मा खबर बहुत कॉल आता है कॉल नहीं है एसएमएस है एसएमएस मतलब मेरा 2 मोबाइल है मतलब एक मोबाइल को मैं ऑन नहीं करता है ना मतलब ओनली एलबी का टाइम में मैं ऑन करता है इसलिए बहुत फेसबुक का एसएमएस आता है मतलब फेसबुक में जो पर्सन को मैं फॉलो करके रखा है ना वो पर्सन मतलब एसएमएस आता है और फेसबुक का नोटिफिकेशन मतलब एक दिन में एक बार ये ऑन करते ना मैं वो दूसरा वाला मोबाइल को इसलिए मतलब बहुत सारा कौन कौन वीडियो डाल मतलब आता है बोला खालामाखैबा पूनम पागल वाव राधे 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 संतोष हेलो संतोष हेलो हेलो पूनम हंसराय इतना हंसराय वाव राधे राधे उठाना दे हेलो संतोष हाउ आर यू कहाँ से हो संतोष मजा बोल रहा है दिल कहता है लाइक डन थैंक यू सो मच मी एंड माय ब्लड थैंक यू सो मच और एमएम बी माबोरै दङ ब्र नावदों नै अखा हाहांलै बोथोरानो गोदाव सोराव दङ आरोना बिदिनो ओमफ्राय नों माबोरै दङ ब्र मा खालामदों गुड इभिनिं मटु हम यस लाइक कर दिया नावदार ना थैंक यू सो मच एसएम ओमफ्राय सन्तोष उदालगुरि हरपुर उदालगुरि हरपुर सन्तोष माबाया नाङाब्रा सिनायबाय आङो संतोष लाइक कर दो प्लीज राधे राधे पूनम रीना राधे राधे रीना राधे राधे और एमएम नों माहानिमोनलाय ना ब्र आं उदालगुरिनि ब्र आं उदालगुरिनि ब्र उदालगुरि एक मिनिट मबाइल चार्ज गैया ओमफ्राय गुस्सा नहीं है मेरा पास गुस्सा नहीं है रीना जी ना फ्राई मी एंड माय बाय बोल रहा है क्यों भाई अभी देखो 1 मिनट भी नहीं हो रहा है अभी जाएगा क्यों हेलो हेलो संजीत लाइकडान थैंक यू सो मच गीतिका थैंक यू सो मच गीतिका फ्राई मी एंड माय लाइफ पूनम बोल रहा है क्या हो गया पूनम को ओमफ्राय नों मा मावो ब्र नावदार ना आं दासान्दि जेबो मावा ब्र ओरैनो दं आरोना ओमफ्राय ओरैनो दायो न'आव साननैसो माने खेथि खालामलाबायनायदों आङो ओमफ्राय पूनम बोल रहा है पूनम को बोलो पूनम किधर है पूनम अभी तक नहीं आया है मेरा एलबी में और
और एसएम आब'आ मा नावदों थोड़ी देर के लिए ब्लू डीजे नावदों आरोना अके आब' होबाय दे आब' ब्लू होबाय ओमफ्राय गितिकाया माबोरै जाखो नांगौ दावदैनिफ्राय गुस्लायनाय राधे राधे सभी का राधा रानी का कृपा हो जाए राधे राधे बेनिफ्राय राधे राधे बेनिफ्राय माबाया सन्तोष मिनिबाय आरोना सन्तोषआ बेनिफ्राय मि एन्ड माइ लाइफआ राधे राधे नावदों ओमफ्राय गितिकाया मा नावदों एमएमबि होननानै मिनिदों आरोना हाथाय देखायनानै ओमफ्राय राधे राधे ओमफ्राय एमएमबिया मा नावदों नों फरायनो ना फराया ब्र' नावदों नों फराय आं फरायलालै ब्र' मथथे आङो 2017 ना मायावनो फरायनाय गारदों आङो 2017 यावनो गारदों आरोना आं फरायनायखौ बि मोननैनि गेजेराव मोनसे जागोन बेनिफ्राय मोटू इस्माइल हा मेटू इस्माइल है फेस्टिक नाइट तो बोलो राधे राधे आज हैप्पी हो मोटू हाँ आज बहुत हैप्पी मतलब राधा रानी ने मुझे सिखाया कि मतलब हर दिन हर पल मतलब स्माइल रहना चाहिए मतलब अंदर में जो भी हो मतलब स्माइल रहना चाहिए इसलिए मैं आज पूरा स्माइल है राधे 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 गुड वेरी गुड थैंक यू वेरी गुड सभी वेरी गुड आप लोग भी वेरी गुड यू विल ओमफ्राय एसआर संतोष मेरे साथ फ्रेंडशिप बनाओ सन्तोष ब्र' एसएम आब'खौ लोगो बानायनो थिनदों आरोना सन्तोष ब्र' एसएम आब'खौ लोगो बानायनो थिनदों सन्तोष ब्लू नांगौबा बुंबानो जाबाय बेनिफ्राय गाना गाँव मोटू होनना बुंदों गाना कौन सा गाना गाना है बोलो गा देगा थोड़ा सा ज़्यादा तो नहीं है थोड़ा सा गा देगा दिल कहता है मबाइला बेटारि गैयालै मा जाखोथाय आं नोंसोरनो बेनिफ्राय राधे राधे ओमफ्राय गितिका सिस्टारा नोंखौसो मिनिबाय होनबा नावदों आरोना मिथिया ब्र' सोरखौ मिनिखोथाय गितिकाया माबा मा होनो दसे दसेल' मोनसेल' एसेमेस हरनानै दलद सिरिनो हरोलै गितिकाया माबोरैथाय बेनिफ्राय मी एंड माई ब्लैक राधे राधे थैंक यू सो मच सभी को राधा रानी का कृपा हो जाए बेनिफ्राय तुम प्रेमो तुम प्रीतो इसको मैं इसका गाना मुझे मालूम नहीं है नाब्ला नावदों अनुआ नाब्लि अनु गन्थं हमलिलि बेनिफ्राय अनन राधे राधे लाइक खालामना लांदे राधे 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 आं बिदिनो खानामदों आरोना गितिकाया राधे राधे समायासै अरायबो होनना बरायथारा ना वेलकाम मस्ट वेलकाम आंनि एलबिअ आरोना अनु नाब्ले मस्ट वेलकाम बेनिफ्राय दसे समब्लाबो गावनि बेसेन गोसा समखौ आंनि एलबिअ नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच आरो थेंक इउबो आरोना बेनिफ्राय अनन राधे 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 एसएम आब'आ अनन नावदों आरोना तुम प्रेम हो तुम प्रीत हो तुम मित हो राधे इसको गाना मुझे आशा नहीं आता है हेलो उनाव सानजि गैला जोमावा सोरनोबा बेलेन्स सोना हरलागासिनो दानि लाइभआव खोन्थालायदों खिंलिं खांख्लांनो आयु सेस अनन राधे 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 एमएमबि ब्र' अके नावदों राधे राधे RK07 दिनैसो फैदों आरोना हेलो RK07 मा खबर मा खालामदों ब्र' राधे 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 बहुत अच्छा नाम डालना थैंक यू सो मच हम दिल की धड़कन में रहती है ला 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 थैंक यू अनन ब्लुबो होआ बावदोंलै बेनिफ्राय ब्लुबो होनो गोसो गैया नामा नों सनजिना होबाय दे होबाय होना होजोबदों आं र' बेनिफ्राय गिदिर गिदिर चेनेलफोरनो ब्लु होलायलायनो ना माने
होमबाबो होना होबाय दे आङो थेंक इउ स' माच मटु अके अके बेनिफ्राय आंना मोनसे मबाइलाव बेटारि गैयालै मिथिबाय ना चार्जआनो जाया मोनसे सासे चार्ज जागालांदों नाबा नोंसोरनो आइडि मोननै हरगौमोन आङो बेनिफ्राय MMB सैमा आथिंआ बेवहाय मोनफैलायबाय नामा दाना मेगन सादों नामा आंनि बेयाव फैनायखाय जी राधे राधे मी एंड माई ब्लाइफ राधे राधे थैंक यू सो मच मी एंड माई ब्लाइफ मतलब मेरा एल्बम में ना सबसे फर्स्ट आता है रीना जी और सबसे लास्ट आता है रीना जी मतलब बहुत बहुत धन्यवाद आपको मैं ये बोलेगा कि राधा रानी का कृपा हो जाए ब्लूबो होआ ना बुंदों आरोना ब्लू होनायमोनथ' आं नोंनो माबोरै ब्लू होआखै जानांगौ नै बोखारबावबायसो ना आङो ओइ थांगासिनो दङ नैलै आंहा बिब' दावराव खालामबाय साहा लोंनो नों दा फिउचारनि थाखाय मा मावनो सानदों ब्र' होनना बुंदों आरोना ब्र' आंना फिउचारनि थाखाय आं गोबां टारगेट दंमोन आरोना नाथाय बायफ्लेजोब्बाय जास्ट आं दायो खेथि खालामदों आरोना बेनिफ्राय नेक्स्टआव माने आङो आंना टारगेटआ गोबां दंमोन आं माने थांगासिनो दं आंना टारगेटआ आङो माने मोनसे बिजाब लिरखांबाय आरोना ओमफ्राय बिजाब लिरनानै दिहुननो हायासै बेनिफ्राय मटिभेसन बिदिनो माबा टाइपनिबो आं माबादोंमोन बेनिफ्राय जायासै माने जिखुनु आंनो लाइफआव सोरबा सासे हेल्प खालामोब्ला आं मटिभेसन स्पिकार हिसाबै माने चेनेलबो खुलिनो सानदोंमोन आरोना बिदिनो बेनिफ्राय जेबो साक्सेस जायासै आरोना माने जागोन टारगेट दङ प्लेनिं दङ होमबाबो आं आद्राखौ खोन्थास'वासै आरोना आंनाव दायो मथथे बर'नि 100टा प्लास आं खन्थाइ लिरखांबाय आरोना लोगोफोर आंनो होआखै ना ब्लु ना नोंनो ब्लु खामाथो नाव थालांजोब्बाय दे राधे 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 ब्लुदों ओइ आदा नोंनि भिडिअ मोजांथार आरोना KR07 थेंक इउ स' माच अनुआबो एकदम मिनिलाबायबाय ओमफ्राय गितिकाया नै अनु होनना बुंदों आरोना अनु नाब्लेसो गथ' हंलायलायनो बिराद देलायो ओमफ्राय मेगन सायाखै आह' होनना बुंदों आरोना ओमफ्राय जेबि आं नोंनि भिडिअखौ दानिसो नायना फैदों आरोना नों दानि भिडिअ आगारदोंमोन ना नेट प्रब्लेम नामा नेट प्रब्लेमथ' नङामोन राधे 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 हर हर महादेव देबदेव महादेव बेनिफ्राय नाइस आगै लाइभआव साक्सेस जागोन दे दारा अके लाइभआव साक्सेस जानो थाखाय लाइभआव ना साक्सेस जानो थाखाय डिग्रिनि जेबो गोनांथि गैया नलेजनि गोनांथि दं आरोना लोगोफोर जेबो खालामाखै गितिका नामदो आरोना जास्ट 2 मिनिट दै आङो साहा लाना फैनो आंखौ साहा लोंनो लेंहरगासिनो आरोना जोंहा आब'आ ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थादो दै लोगोफोर आं माबा मोनसे खोन्थागोन नोंसोरनो ओमफ्राय थालांजोब्बाय दे एसेमिसा सरि बेनिफ्राय एद' दाम मुनिला बाय बाय मा नाम बुंखो सन्तोष आं बावबाय दे ओमफ्राय बुजियासै आङो अमम हर हर महादेव हर हर महादेव रनाजि सन्जितआ मैया आंखौ अन्ना होनबावो सन्जिया माने नों एसे माबा आइडि हरना होथारा ना खोन्था बुंदों आरो ना गाज्रि दामोन बेनिफ्राय अनन चाय पी लिया मोटू हाँ मतलब अभी मतलब पी रहा है और आप लोग के साथ भी बात कर रहा है मेरा हिंदी लैंग्वेज अच्छा से नहीं आता है रे सॉरी सॉरी रे बोल रहा है सॉरी रे मतलब सॉरी बोल रहा है ना मैं रे क्यों बोलता है मतलब ना मैं जो आंध्रा में मैं काम किया था तो इस टाइम में मतलब इन लोग मतलब रीति ये मतलब रे बात करते हैं ना इसलिए मेरा भी आदत हो रहा था मतलब अभी थोड़ा थोड़ा जो आपकी वजह से सुधर रहा हूँ मैं बेनिफ्राय नै लोगोफोर
लोगोफोर मा होनो रिसार्च बिहरदों आरो ना नहीं आप नहीं जब आप बोलता हाँ मतलब अभी मेरे पास कॉल आया था मेरा भैया है मतलब मामा का बेटा वो मतलब एसएमएस मांग रहा था मेरे से मतलब इसको मतलब अभी आएगा एसएमएस डाल के देना इसको मतलब जियो का एसएमएस मांग रहा है इसको मैं बाद में डाल देगा बोल रहा है गितिका लाब लाबोदों आरो ना गितिका दावदैनिफ्राय गुस्लायनाय गितिका ना मा होनो समायना समायना सिख्लाफोरना मोजां मोजां सिख्लाफोरा मानो थाब हाबा जायोथाय आरो बयफ्रेन्ड थाखायोलै मालायफोरना मेरा ब्लू सॉरी ब्लू दे रहा है आपको भी फ्राई ब्लू पूनम क्या हो गया मेरा एलबी में आजकल नहीं आ रहा है ना मतलब गुस्सा हो गया मतलब मुझे on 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 blue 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 on मोननै नाव दाना उनु बोरमाया नोंना अखा हागासिनो दङ बोरमालाय दोसो दैथुन ब्र लाइक दान थेंक इउ सो माच दैथुन ब्र आंनि लुनो जाफैनो थाखाय ओमफ्राय राइटिं मा हरलाजोब्बाय थेंक इउ सबिको थेंक इउ अन अनु अन ओमफ्राय सानजि अन गितिका अबाव खारखो आं नै आं नोंसो मोनसे खोथानो बिदि लाभलि साबलि बेनिफ्राय बेफोरबायदि हरबाथाय वाच टाइमा माइनास जायोनोलै बेनिफ्राय आं बहुद मैया नोजोर खालामदों आरो ना ओमफ्राय आं सासे इउटुबारनाव सोंदोंमोन आरो ना बेनिफ्राय सोरबा खोन्थादोंमोन आंनो मैया सासे इउटुबार आरो ना ओमफ्राय बिबो बुंदों आरो ना बिदि लाभलि माने जेनेबा बिदि मा होनना बुंगोन एसएमएस राइटिंनि अनगायै बेफोरबायदि माबा हरनायफोरखौ माने एसे माबा खालामोनो आरो ना वाच टाइमा माइनास जायो होनना बुंदों अन थेंक इउ अन थानायनि थाखाय दैथुन अन बेनिफ्राय अनु मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो ओमफ्राय दैथुन मा खबर मा खालामदों मा ओंख्रि जानाय सानजि मा खालामदों मा खबर मा ओंख्रि जानाय बिदि गिदिरा जेबो जायानो बिदि गिदिरा जेबो जाया माने पार्सनेल इउटुबनिफ्राय फैखानाय बे फिसा फिसायासो आरो ना नंगौ ने ओमफ्राय अनु नाब्ले मा खालामदों मा ओंख्रि जादों उनु आइदि हरथारालै बिराद सालु आइदि गैया होनफ्लायो दंना गैया राधे राधा बोल रहा है सब राधा थैंक यू राधा रानी का कृपा हो जाए आपकी ऑन थैंक यू रीना जी मतलब मैं ना आपका वीडियो जो आप वीडियो डालता है ना मैं देखता हूँ आपका रील्स वगैरह जो आप डालता है ना तो मैं देखता हूँ एसएमएस भी करता हूँ मैं अन थैंक यू बिदि फिसायासो दानो होनना बुंदाना आयु बाद फालथुखा मिनिहरखायो ओमफ्राय हाथाय देखायलायनानै अमा राजानि बायदि आं अमा राजानि बिराद मोजां मोनो नायनो मिथिबाय ना अमा राजाखौ आरो ना मी एन्ड माइ ब्लाय हास्राहाय दैथुना अन ओमफ्राय गितिकाया मा होनदों हेलौ दैथुन आगै मा खबर होनदों आरो ना थैंक यू सो मच मोटू होनना बुंदों ना थैंक यू वेलकाम रिना जी मेरी जान अन होनना बुंदों बेनिफ्राय आं बेखौ दानफिनसै फिसाखौ नावदा मानो दानलायलायनो आंबो टेनसन गैया आं बारा एसेबां लेना देना गैखाया दानलायलायनो आं इउटुबजों बारा एसेबां माबा गैखाया आरो ना जाबा जाबाय जायाबा जाया बिदिखा होमबाबो ओरैनो भिडिअ होयो आरो ना आंनि मेन इउटुबाव फैनायनि रिजनानो जाहैबाय दायो माने जेनेबा मेम'रिस थालांनाय आरो ना जेनेबा आं बेरायनायफोरखौ अरुणाचलाव थांनाय ओजों थांनाय जिखुनु टवां थांनाय चाइना बर्डाराव थांनाय बेफोरखौ माने आङो जाहाथे नेरसोन हिसाबै देनां बोरायबाथाय नायनो थाखाय होननानै बिदि इउटुब बायदि खुलिनानै दोनबाय आरो ना आङो लोगोफोर बेनिफ्राय मा होनना बुंदों बियो आइदि हरग्राफोरा थगायसुला ब्र बेखौनो साब खालामलाय आन खालामलाय सानजिखौबो मिथिया दै नोंगौ नामाथाय ब्र माथो आन जालाबाय थायो ने आं मोनसे नटिस खालामदों आरो ना नोंसोर आं खोन्थानो दे र' मबाइल बायलालानो नै आंनाव मोनसे मबाइल दं आरो ना नै सामसुं मबाइल आरो ना आं बे मबाइलाव ना मा होनना बुंगोन ओरैनो साब खालामलाबायना दोनो आरो ना ओमफ्राय होमबाबो आनजाया माथो भिडिअखौ नाया आं बे मबाइलखौ ओरैनो साब खालामो नै मबाइलाबो दाबो बेटारि गैया आरो ना नै बेटारियानो गैया खमसे खम फिसा बेसेबांबा पारसेन्ट दङ सामसुं आरो ना पुराना मडेल ओरैनो माने
आनजाया आनानो जाया आरोना दिनैसिम आनजाफेराखै बेनिफ्राय खोनां मानसिफोरा बुङो मा एसे इमारजेन्सि सनजितआ साब खालामो होनना बुङो आनोखोनो जाफेराखै दिनैसिम आरोना रेकर्ड गैया बेनिफ्राय फिसायै नंगौ नंगौ अनु राधे राधे ओमफ्राय अनन नाम्बारदों अनन नंगौ ओम हार हार महादेब नामदों हार हार महादेब महादेब गितिकाया गाबबाय गितिकाया मानो गाबखोब्रा एथ' समायना सिख्लाया गाबोब्ला बिउटि प्लास मोखाङाव क्रिम नङा ओरैनो बायनाया फैसाया लस जागोन थोस आं माला आन खालामखो आं खालामा 500निफ्राय सिगोन नामदों आरोना ओंलै नोंगौ नोंनायालाय ओमफ्राय सानजे ओमफ्राय आं गोरिबा हेल्ल' ब्र नामदों आरोना हेल्ल' ब्र मा खालामदों ब्र खामानि जोबना जोबाखै अनन माला LB आव गोबाव थानायनि आन खालामना ओमफ्राय हरफिननाय नंगौ अनन मा रायलायखो नैलै रायलायलाबायदों दिङा मानो गाबखोब्रा लाइक दा नावदों आं गोरिब थेंक इउ स' माच आसलथे आं मोनसे खोथा बुंनो आरोना अनन बिदिनो खालाम मारो ब्र नामदों आरोना आसलथे मा होनो जोङो बुंनो थाङोबा आइडि लायानो मोजां आरोना माने जोङो ओरैबायदि भिडिअ बानायनांगौ माने रावबो बानायफेराखै भिडिअ ओमफ्राय माने पाब्लिकनोसो जोंनो शेयार खालामनांगौ पाब्लिकनिफ्रायसो फल'वार्स नांगौ जाय नायग्रा मानसि बेखौसो साब खालामनाय जानांगौ आरोना जोंनि भिडिअआ होमबासो साक्सेस जागोन आरोना थाबैनो दा जोङो नों आंल' बेनिफ्राय आइडिखौथ' नायफिनलाबो आरो सोरबा सोरबाथ' आइडिखौ दानफिन होननाय खोनादों आरोना आङो थ' बेफोरो माने एसेबां माबा जाया ओंखायनोथ' बेसेबां हायो पाब्लिकखौ नायनाया खालामनांगौ आरोना ओमफ्राय आंनाव आइडि गैखाया आंबो बेनिखायनो आइडि खुलियाखैमोन ओमफ्राय दायो आंनाव जायो जास्ट मोनथाम आइडि दं आरोना आंनाव बेनिफ्राय मा होनदों ब्र आइडि हरनाया आन खालामो खालामो ना नामदों आरोना मिथियालै आं ब्र खालामो ना खालामाथाय बेनिफ्राय अन होनना बुंदों आरोना थेंक इउ स' माच खालें ओरै फैलाय अनन आं थांथ'बाय नाब्ला ओमफ्राय दा सोनाहरबा जाया होमबा आं माने नै लाबोदोंमोन आरो ब्लेंक थांबाय माबोरै ब्लेंक थांखो मिथिया नाम्बारा मेसेज फैबाय बिसोरनो मेसेजआ फैबाय फैसा हाबनायनि दा मानो जायाखै ओमफ्राय इनावबो हाबनायनि मेसेज फैबाय नों दा थागोन आं हरगासिनो दं दे थांबाय बेरायनो आं थांथ'ला र' अनन मा होनना बुंगोन एमबि आमायसो नोंबो आन खालामो बेनिफ्राय ऐसे मतलब सभी रिसर्च मांग रहा है मतलब डाल के देता है ना इसलिए मेरा पास कॉल आते रहता है रिसर्च मांगने के लिए बेनिफ्राय नंगौ खोमा बेनिफ्राय सरि दै आं गोरिब माबा माबि होनदोंमोन ना पर्टा आइटिनि देखायगोन आं मोनथिबाय माला मबाइलनि होनना बुंदों आरोना आं गोरिब बिदि नङा आरोना माने जास्ट माने होनदोंसो मानसिफोरा ओमफ्राय मा होनना बुंगोन बेखौ जेनेबा आं बिदिसो होनना बुंदों आरोना आं माने आन खालामो होननानै आं बुङाखै माने जेनेबा जों बेसेबां हायो माने पाब्लिक मानसिनोसो भिडिअ शेयार खालामनांगौ माने पाब्लिक मानसिखौसो नायनांगौ होनना बुंदों आरोना अनन थेंक इउ स' माच आं गोरिब अनन थानो थाखाय राधे राधे पुनम राधे राधे थेंक इउ स' माच पुनम मेरा बिमानि गेले लाडु जी थेंक इउ मस्ट वेलकाम बेनिफ्राय राधे राधे सबिखौ गासिबो गाज्रि मोनलायलायना दे माने आं होनाखै आरोना जास्ट माने राधे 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 राधा राधा राधे राधे राधा राधा बेनिफ्राय अनन गितिकाया अनन दाम दा गितिका नोंहा एलबि होआ नामा नोङो बेनिफ्राय राधे राधे पुनम और रीना राधे राधे बेनिफ्राय मतलब ना मेरा पास कॉल आते रहता है अभी भी आया था तरीके से चला गया 500 रुपया मतलब रिचार्ज डालना है इसको माने आंनाव सोनो थाखाय फैबाय थायोलै माने आं सोना होयो नालाय ओमफ्राय दाबो फैदोंमोन आरोना बेनि थाखायनो कल फैदों
कला मोननै फैखांबाय आरो ना आं रिसिभसो खालामासै ओमफ्राय देखायनो हायो ब्र' होनना बुंदों आरो ना ओं ब्र' माने नोङा ब्र' जेनेबा माने आङो ब्र'आ होनबाय नालाय मानसिफोरा आन खालामनानै बेखौनो हरफिनो होनना बुंबाय नालाय माने आं जास्ट बेखौ बुंदों कि माने आइडिनिफ्राय बेटार माने जेनेबा पाब्लिकखौ नायोब्ला मोजांसिन आं बेखौसो होनदों आरो ना माने पाब्लिकखौ नायबाथाय भाइरेल जागोन वाच टाइमफोरा बारायगोन बेखौ होनना बुंदों आरो ना ब्र' जेबोहाय गाज्रि नङा ब्र' बेनिफ्राय राधे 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 पुनम जी बोलो क्या कर रहा है बेनिफ्राय आं होआ होनो रोङा माखौ होआ होनो रोङा आंखो बुजियासै आं मिनिलाबायसो हारसिंनो समायना समायना सिख्लाफोरा मानो थंगालि जायोलै गितिका आयु दिनै टाइमा आधा घन्टाल' जादों राधे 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 ला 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 जोंना आनजाया माथो रा होनना बुंदों जायालै जाया मिथिया दै ब्र' आङो आनजायोना जाया बेनिफ्राय एस एस बड' लाइक डान थेंक इउ स' माच मोटू आओ चाय बन गया हाथ जा रहा है जाएगा जाएगा क्या बोल रहा है उसी द एडिट आइकन तो पेन एड तो डिलीट क्लिक रात मतलब मैं समझा नहीं रे क्या बोल रहा है पूनम जी मुझे समझ में नहीं आ रहा है टच आं थङालि नङा माथो होनना बुंदों आरो ना मिथिला ओमफ्राय जोमै बसुमतारी मा होनदों ओइ सालथे माब्ला हिनजाव लागोन नोंलाय ना दा टच फाग्ला हिनजाव लानो माने गोसोनायानो गैयालै रावबो नायसनलानो एकदमबारे अबस्थायानो गाज्रि बेनिफ्राय एस बड'आ मा होनदों अ मा खालामदों ब्र' होनना बुंदों आरोना ब्र' आङो दायो नै अखा हादोंना आरोना ओमफ्राय बिराद गुसु बिदिनो बिसिनायाव उन्दुलाबायना दं बेलथायलाबायना दं आरोना हारसिंनो गोदाव सोराव बेनिफ्राय आइदि हरनांला दा नोंनो नाव दा ओद फाग्ला आइदि हरना जायो नामा नांगौ जातलै ओमफ्राय पुनम रेड आर मतलब राधे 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 मतलब राधे राधे पूनम हंस रहा है पूनम ज़्यादा मत हंसो आपका मुंह में कीड़ा घुस जाएगा इसलिए मत हंसो सॉरी रीना जी सॉरी रेनो इट्स ओके आदसा होनना बुंदों आरोना जोमैया अबाव थांखोलै ओके बाय बोल रे नो सॉरी मतलब होनब्ला होनना बुंदों आरोना बिदिनोसै मा बुंबावनो आं गोरिब ब्र' खम जारला ओरैनो हाग्रामाया खम जारला होनना बुङाखै गितिका मा ओंख्रि जानायनो मोन्दोंमोनलाय बावबाय आङो बेनिफ्राय जयनिं प्लिज एस ब्र' नोङो जयनिंखा दां माथो आंलाय नै जयनिंखा नै साबखा नै अलखा नोंनि भिडिअखौबो नायबावोसो आं नै साबखा आरोना बाय पूनम बाय कर रहा है जाएगा पूनम ओके बेनिफ्राय आं बाइक सालायदों ब्र' नाव दाननाय ब्लगार थेंक इउ स' माच ब्र' थेंक इउ दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो ना थेंक इउ बाय बाय नाव होनदों अके जास्ट नो प्रब्लेम राधे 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 मैं आज बहुत खुश हूँ क्योंकि जो मेरा मतलब सब्सक्राइबर जो मेरा मतलब यूट्यूबर नहीं है सभी लोग जाय माने बाय नाव दाना अनन बेनिफ्राय दालि आलु ओमफ्राय अमा नाव दाना नंगौ नङाथाय दालि आलु अमा थगायाखैथ' मानसिफोरा मेसेजाव थगायोना दालि आलु अमा होननानै आं ग्रिब बाय दानो अके आं ग्रिब ओमफ्राय खामानि मावदों नामा नोङो आं ग्रिबा आंनो आइडि हरासैलै मैया बेनिफ्राय मा ओंख्रिमोन ब्र' होनना बुंदों ना दालिलै फुलकबि आलुसोमोनलै सवाबिन भाजा र'दै एक मिनिट
Seni bibar baरियाव हायाफान नंगौ मा अमा बिबु बिखा सोबाव बाब अमा बिबु बिखा आं अमाखौ बिखा बिराद गोथाव मोनो आरोना बिबुआबो गोथावनो जों दाख्लै जादोंमोन आरोना माबायाव आमाइनि रेस्टुरेन्टआव आरोना मा होनो अमाखौ आथिंखौ माने साखा मोनथाम हाबाय जों साथाममोन मानसिया साखा हानानै लाइजों संबाय आरोना कुकाराव होबाय अमा आथिंखौ माने साखा हाखानाय आरोना ओमफ्राय कुकाराव रुनानै उनाव लाइखौ संनानै होसनबाय बेलेग गोथाव जायो आरोना सुप बेलेग बरिया जायो सुप ओमफ्राय रनाव दादा थेंक इउ स माच ब्र खामानि जोब्बाय नामा ना खामानियाव दङ ब्र'आ बिराद मेहनत खालामगासिनो खामानिबो मावो आरो इउटुबबो सालायगासिनो जागोन थेंक इउ स माच ब्र' जागोन साक्सेस जागोन सानसे समाव मेहनत खालामबाय थाबानो जाबाय जागोन आं हलेना आंनाव आइडि मोननै मोनथाम दं आरोना ओमफ्राय आं बे आइडिजों माने जायखौ साब खालामो बिसोरखौ नायना हरलाबाय थायोलै आङो बेनिफ्राय मा होनो खामानि मावदों ब्र'ना दा अके ब्र' मावबाय था दे ओमफ्राय मी एन्ड माइ लाइफ राधे सबसे मेरा बेस्ट फ्रेंड रीना फर्स्ट एंड लास्ट मेरा एलबी में रहता है सिमाङाव नों आं मानो फैया ला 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 मैंने तो बन जाओ तो मेरी बेनिफ्राय ओइ गितिका कमेन्ट खालाम दे कमेन्ट आइडि हरना मोनसे गितिकानो आइडि गितिका कमेन्ट गितिका डाटा गोदा सोना लानोसैलां नेटफ्लिक्स सोना लागोन आं दाथाय गितिका आइडि गितिका सना थांखो बेनिफ्राय रदै हाइजेंआ 1 केजियाव बेसेबां ब्रा साल्थे आंबो हाइजें बेफारि जानोसैमोनलै साल्थेनाव दाना हाइजेंखौ मिथियालै आं हाइजें गायाखै आं मिथिबायना ट्रेक्टर मोनैनो रागा जोंना हाइजें गायासै आङो दायो सबाय बिमाखौ गाबोन गायगोन आङो सबाय बिमा ओमफ्राय थाइबें गायगोन गाबोन ओमफ्राय बहल लाभ इउ तुला सिकबल हिंदी का ये ना मुझे अच्छा से नहीं आता है व्यू आपको ने प्लीज़ मेरा वीडियो देख के सब करके मैं भी आपको सब किया है लेकिन बाद में आपका वीडियो में रनिंग करेगा मुझे भी सपोर्ट करके जाओ बेनिफ्राय एस एस ऑन लाभ टुला बाय लाथ'बाय अके ब्र अके बाय लाथ'बाय थेंक इउ अन नाम आरोना थांखो ये अन खोन्थादों ओमफ्राय ये खोन्थायाखै नालाय माबाखौ आंखौनो रागा जोङो मा जायोथाय दे मबाइल आंना एसे बोरै जाखो नै माबाबो दङ माथो गितिका मोननि भिडिअखौ ये खोन्थायाखैनो आरोना र' लोगोफोर सरि दै लोगोफोर ये अन दङ नैबे मोनसे गिदिराव अन खोन्थायाखै अके मटुबल राय रुको माबोरैथाय मबाइलानो क्रेक जाबाय नामा नै क्या बोल रहा हो मतलब ओ हम लोग का भाषा से मतलब अरांखो मा नाम इयो आगै आंबो नोंनि भिडिअखौ नायबाय ओमफ्राय नोंनि एलबियाव हाबबाय नादा थेंक इउ सो माच ओमफ्राय अन गितिका अन ओमफ्राय
सन्तोषआ होदों आदम मुलि ला एट दाउ थ' मुलि लाबाय बाय नाव दा सन्तोष आइडि बानायदोब्रा दे बिजनेस आइडि बानायनानै साब खालामहरदो गितिकानो मोनसे आइडि हरनो आं र' दे गितिका मा खालामनाय नों फाइलाव फैसा लांफैदोंमोन नामा सोर फैसा माने रिसार्ज सोंनो सिबिदोंमोन गितिकानि भिडिअ रानिं खालामबाय दे आङो मोनसे गितिकानिया भिडिअआ 1 मिनिट बारबाय दे ओमफ्राय जिमावा मा होनदों ओइ सालथे आंनोबो रिसार्ज सोना हरलायनाव दाना रिसार्ज सोनो फैसा गैया आंनाव बेनिफ्राय 2 मिनिटआ गितिकानि भिडिअ मोनसे दान जाबाय दे क्लीन दा योर मेट गितिका नोंना मोनसे भिडिअ माबा जाबाय दे मा होनना बुंगोन भिडिअसो लाबाय आं बावले मोनसे साबधान जाबाय बेनिफ्राय सनजित आं थांथ'नोसै दे स्टाडि टाइम जाबाय बेसेबां फरायब्रा गितिका जिखुनु जाया मानो नोंना मोनसे माबा जाबाय दे मोनसे साबरबाय आङो बेनिफ्राय माहान्ता बर' अननावदार ना माहान्ता बर' र'दे माहान्ता बर' नोंखौ ग्रोब नुसनफैबाय माहान्ता बर'निया बेसे दङ माहान्ता बर' नोंनि भिडिअखौ रानिं खालामना होबाय दे आङो मोननैल' आइडि दङ आरो ना मोननै आइडिखौबो बयनोबो हरजोबगोन आङो मोननै आइडि दङ ओमफ्राय राधे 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 मतलब मैं पूनम आप जा रहा है क्या रीना मतलब मैं आईडी दे रहा है पुराना आईडी कोई दे रहा है बेनिफ्राय दायो महन्तनि भिडिअ रानिं हेपी न्यू इयार 2024 मिउजिक सं मोटू जा रहा है ओके ओके बेनिफ्राय ओके ओके ब्र' आइडि दंबा हरदो नाव दाना एस बड' आइडि मोनगोन दङ मोननै आइडि दं दै एस आइडि मोनगोन आइडि है मतलब दो आइडि है मतलब दो आइडि है मेरे पास मौजूद जा रहा है पूनम पूनम नहीं बोला मतलब पूनम चला गया पूनम नहीं बोला पूनम चला गया थैंक यू सो मच रीना जी मतलब आप पूनम को बता देना मतलब थैंक यू सो मच पूनम जी मेरा एल्बम में आने के लिए मतलब आप पूनम को बता देना ठीक है महन्तआव थांखोब्रा मानसियालाय महन्त कमेन्ट खालामबाय थाबा जायोमोनलै थेवबो हरबाय दे आं महन्तनिखौ मोनसे दान जाबाय नायलाय चेक खालामलाय 2 मिनिट एसे बारा नायदो आरोना 3 मिनिट जा सोर दंमोनलाय एस आव थांखो एस आपकी पूनम मेरा पूनम नहीं रे मेरा पूनम नहीं है मतलब पूनम मेरा फ्रेंड ही है जैसा आप फ्रेंड ऐसा ही फ्रेंड है आपका आप काम करो मेरा मैं काम करेगा ऐसा बोल दिया मुझे पूनम सॉरी नहीं बताएगी नहीं पूनम मेरा बेस्ट फ्रेंड है बेस्ट फ्रेंड एस अनन एस बड' एस बड' ब्र' नोंनिखौ भिडिअ रानिं खालामबायलां साम' जानो होनलायनायखौ आरो ना बेनिफ्राय राधे
राधे राधे पूनम सॉरी पूनम बोल रहा है रीना रीना बोलो आप खाना हुआ कि नहीं हुआ आपका नाश्ता चाय पानी ओमफ्राय एस एस बड' नोंनिखौ आं भिडिअ रानिं खालामदों दै ओमफ्राय नोंना 740 नालाय 741 जागोन आरो ना कमेन्ट खालामना होदो लाइक साइक खालामना होजोब लोगोफोर सापर्ट गाइस एसे गोबाव नायना हरगोन दे आङो जाहाथे मालाबाबो आनजायै बायदि 1 मिनिट जाबाय आरो ना नायनाया रीना जी चला गया आप मेरा बेस्ट फ्रेंड रीना जी आनिफ्राय अके होनना बुंदों आरो ना फैला माथो मानसिफोरा थांजोब्बाय माथो 5:11 जाबाय माथो टाइमा 1 मिनिट 2 मिनिट जासिगोन दे नोंना भिडिअ रानिं जागासिनो दङ 2 मिनिट जाथारसिगोन 2 मिनिट एसे बारा नायना हरगोन आरो ना 3 मिनिटखौ नायना हरगोन आं अन लोगो जादो दे माबा ब्लु नांगौबा बुंदो दे लोगोफोर ब्लु नांगौबा महन्त बर' मानो दानफिनखो ओमफ्राय दहायनो 750 मोन ब्र ओमफ्राय खमायफिनदों होनना बुंदों आरो ना ओंलै माबा खमायो आंनाथ' मथथे दाख्लैनो बेसेबांबा जादोंमोन ओमफ्राय बिदिनो 500खौनो बारनो हायाखैमोन आरो ना आङो सानसेयावनो 12 गाहाम खमायबाय थायोमोन मैया बुहुद खमायदों बिदिनो खमायो मा खालामनो उपाय गैया बिदिनोलै मा होनना बुंनो बिनिखायनो आरो ना एकदमबारे जाय पाब्लिक आरो ना जाय इउटुबार नङा बिसोरनिखौसो साब लानांगौ आरो ना बिसोरनिफ्रायसो एकदमबारे ओरैबायदि बानायनांगौ बेखौनो आङो सानगासिनो दङ जुदि आंना भिडिअ 1K जायो आंनि साबसक्राइबारा एकदमबारे आङो असिना मानसिफोरखौ लोगो हमगोन आरो ना जायफोर मानसिया माने टेलेन्टेड जायफोर माबा बेफोरबायदिखौ लोगो हमलाबायनांगौ बेफोरबायदिजों माबा खालामलाबायनांगौ इउटुबारफोरखौ लोगो हमलाबायनांगौ जानला मोनला होमबासो भिउसफोरा बारायलाङो आरो ना बिदि नङाबाथाय ओरैनो जास्ट खालि माबाबाय थाबाल' जों जेनेबा जों नर्मेल भिडिअ बानायना बेफोरबायदिबाथाय जेबो फायदा जाया आरो ना लोगोफोर ओमफ्राय एलन बय हेलौ होनना बुंदों आरो ना बेनिफ्राय कृष्णा हेलौ बेनिफ्राय एस बर' नोंना साब जाबाय दे 3 मिनिटखौ नायना हरबाय आङो बेनिफ्राय दायो र' सोरनि खालामनो ओमफ्राय सोरनि खालामनो दे र' बेनिफ्राय कमेन्ट खालामलाय र' सोरनिखौ हरनो जादों आङो नुवाखै आरो ना माबानिखौ मोनग्रोबाय दे आङो SBTY निखौ मोनग्रोबाय SBTY नोंनि भिडिअ रानिं खालामना होबाय दे आङो ओमफ्राय BTY आंनोबो हर आइडि नाना हरगोन ओमफ्राय दे लोगोफोर अननानै आंजोंबो लोगो जा हरदो नाम दाना क्रिस्टिना नोंनोबो हरगोन दे र' आंनाव मोननैसो आइडि दङ मोननैल' दं आरो ना ओमफ्राय निउ फन प्लिज जयनिं होनना बुंदों आरो ना नै क्रिस्टिना के साथ भी फ्रेन्ड हो जाओ लोगो गैया माथो जों लोगो गोजाखालि खिनिया मा होनना बुंनो बेलेग लोगोआनो फैया ओमफ्राय हेलौ आर्मि होनना बुंदों आरो ना एलन ब्र मा खबर मा खालामदों बेनिफ्राय SS बड' ओमफ्राय नांगौ जाफिननो होनना बुंदों आरो ना ओमफ्राय उनाव नांगौ आंनि जाफिनालै ब्र आं माने भिडिअ नायलाबाय थायो आंना मालाबा आनजाया आं भिडिअ नायलाबाय थायो आं माने ओरैबायदि खालामदों मबाइलाव गंनै आंना मोनसे मबाइलाव आइडि होमबाबो दा आं जि मबाइल लाइभ होदों ना बे मबाइलावबो आंनि बे आइडिया दङ बे मबाइलावबो आइडिखौ ओरै खालामना लादों आङो गोसोबा ओरै नायजोबो आं सानसेयाव खैथा आइडि दं आंनाव 4सोल'सो दं नालाय एकदम मबाइलखौनो सोलायथिंबाय थायो आरो ना आङो बेहाय नायलाय ओइ सोरबा लाइभआव थांलाय आइडिजों थांलाबाय थायो आरो आङो बेखायनो आंना आनजाया आंनिफ्राय ओमफ्राय आंनाबो कमेन्ट दं होनना बुंदों आरो ना आं जयनिं होनना बुंदों कृष्ण अन सबिखौ अन दे आदा सना आइडि हरदो होनना बुंदों हरगोन माबानिखौ SBTY निखौ नायजोब्बायलै आङो मोनसे फुल जोबलांबाय साबबो खालामबाय आरो ना एबार क्रिस्टिनानो हरनो सानदोंमोन आं क्रिस्टिना थांगौमोन मिथिबाय हरगोना हराखै आंनो हराखै नोंनिया भिडिअ रानिं दै क्रिस्टिनानि भिडिअ रानिं दै ओमफ्राय हेलौ एलं बय मानो थांखो ओमफ्राय अन होनदों आइडि हरदो दे नाव लोगोफोर आरो ना क्रिस्टिना नोंनि भिडिअ रानिं खालामबाय दे आङो बेनिफ्राय निउ फ्रेन्ड खाम होनना बुंदों आरो ना सभी लोग
हो फ्रेंड हो बाट में आती हूँ भाई रुकना थैंक यू सो मच लं बय थैंक यू आर्मी भाई थैंक यू आर्मी भाई आनिफ्राय राधे नोंनि आइडिखौ आंनो आंनोबो हरजोबनांगोन आरोना हरगोन बर' हरगोन दे आइडि हरगोन दे स्टिल राधे राधे मी एंड माई लाइफ आप इन लोग के साथ आप भी फ्रेंड हो जाओ मतलब मी एंड माई लाइफ को तो मैं ऑलरेडी मेरा 2 आईडी को दे दिया आनिफ्राय राधे महेंद्र मा होनो माहान्ता अनन राधे ब्र ब्लु दे नाम ना होगोन र' नेटआ गैला 50% थांबाथाय स्ल' जायो राधे बाय आं स्टिलसो नों स्टिलसो नामा थेंक इउ स' माच दे स्टिल ओमफ्राय बेजोंबो साब खालामदो स्टिल मोनबासो आइडि खुलिनानै सापर्ट होदोब्रा आंखौ पार्टि होगोनलां 1K जाबाथाय क्रिस्टिना नोंनिया भिडिअ रानिंआ जोब्बाय दे ओमफ्राय नोंनियाथ' साब जाबाय नायलाय चेक खालामनायलाय साब खालामबायमोन आङो बेनिफ्राय रीना जी आपको आईडी चाहिए रीना जी का तो 30 बना दिया दे मैं रीना जी आपका तो वीडियो एक भी है रीना जी का वीडियो एक भी नहीं है फिर भी रीना जी को 30 बना दिया इसके बाद कौन है इसके बाद राधे रीना जी दिन में 1,100 करोड़ बार रानी का नाम लेके जा रहा है इसलिए मैं बोलता हूँ राधा रानी का कृपा आपके साथ 100 में 100% राधा रानी का कृपा हो जाए ओमफ्राय सोर दंमोन दे लाय कमेन्ट खालामलाय आइडि सोलायनोसै आं नाबा आइडि सोलायनोसै आइडि चेंज कर रहा हूँ मैं रीना जी आपको तो दे दिया ओमफ्राय मा होनो अन लोगो जादो रावबो लोगो जाथारा माथो दा महन्तनिका नोंनिखौ हरखाबाय ने आङो हरखाबाय दे महन्तनिखौ हरखाबायमोन रावबो गैखाला आइडि चेन्ज खालामनोसै र' मोनसे राजा नेट पेकआ गैलालै आङो एसएस बड'निखौ मोनग्रोबाय दै एसे बड'नि भिडिअ रानिंलाय इखौनो नायफिनसै आङो एसएस बड'नि भिडिअ रानिं ओमफ्राय अजित अफिसियेल हि नावदों आरोना मा खालामदों बर' नावदों आं जेबो खालामाखै नै ओरैनो जिरलाबायना दं बिसिनायावनो अखा हादोंना बाहेराव ओमफ्राय दा एसे गारबाय आरोना बिदिनो फ्रि आरो मा होनो मा खालामदों नोंलाय मा खबर माबोरै ओमफ्राय ब्लु नांगौबा बुं बेसेबां जाखो नावदों आरोना रीना जी बोलो क्या किधर चला माबानि एसएस बड' स्टेटासनि भिडिअ रानिं दै भिडिअ रानिं जागासिनो दं ओरैनो नावदों आरोना एसएस बड' कमेन्ट खालामबाय थादोब्रा दे कमेन्ट खालामदो गाइसफोर नों आंजों जों गावबागाव सापर्ट होलायलायाबा आरो सोर होबावनो ना मा होनना बुङो लोगोफोर सैमा खारलायलायबायलै माथो एसएस सैमा दं नामाब्रा नोंसोरनालाय आंबो सैमा फिसा नांगौमोनलै फिसिगौमोन आंबो एसएस अजित लाइक खालामाखै लाइक खालाम कौन लाइक नहीं किया प्लीज लाइक करो और कमेंट गाइस प्लीज 1 मिनिट 17 सेकेन्ड जाबाय दा दसे नायबावनानै 3 मिनिट ग्रुप खालामना होगोन जाहाथे आनजायै बायदि आरोना माबोरै जाखो माथो कमेन्टआनो मोनसेबो गैला ना आंनासो मबाइला थाबथाखो ना कमेन्टआसो फैयाखै कमेन्ट नाय आङो मोनसे एसएस मोनसे कमेन्ट खालामदों आंजों कमेन्ट खालामला मबाइला गाज्रि सारलै जायो दै एसएस
बड' नोंनिखौ दान जाबाय 2 मिनिटनि बारा जाबाय 3 मिनिटआनो जाबाय होनजायो अल खालामना होबाय आङो नटिफिकेसनखौबो रावबो गैला ना कोई भी नहीं है अभी किधर चला गया सभी लोग जुमावा अन नाव विनार ना जुमाव नोंनो आइडि नांगौ नामाब्रा जुमाव नोंनि भिडिअ रानिं खालामना होनलां र' जुमाव नोंनि भिडिअ रानिं दै बेनिफ्राय एस बड' नोंनाबो नोंना अन जाखाबाय लाइक दान 19 नाव दाना जुमाव थेंक यू सो माच ब्र' एलं बय जेब्लाबो हारसिं आरोना अन थेंक इउ एलन बय एसे कमेडि खालामदो माथो सिरि जाथारखो दासान्दै 4 मिनिटल' जादों माथो भिडिअ आगारनाया बे 4 मिनिटल' जानाय भिडिअखौनो आगारदोंना नोङो जोमाव ब्र' बेखौनो आं नायगासिनो दं आरोना दायो ओमफ्राय हर आइडि हर होनना बुंदों आरोना दे हरगोन दे मोननै दङ आइडि आंना मोननै दङ मोननैल' दंलै आइडियानो जै सियाराम होनना बुंदों आरोना जै सियाराम एलन ब्र' गैलालै पुनमजिया फैला आंनि गैला दाना बेनिफ्राय हर होनना बुंदों जोमावा ओमफ्राय आं फन रायलायदोंमोन होनना बुंदों आरोना फन रायलायदोंमोन होनना बुंदों अके ओमफ्राय लाइक कर दिया थेंक इउ स' माच बेनिफ्राय स्टिल एलं बय स्टाइलजोंबो फैदोब्रा स्टाइलजोंबो फैनानै लाइक डान खालामना गालांदो बेनिफ्राय एलं लोगो जादो दे होनना दाना जोमाव ब्र' बे एलंआ माने इउटुबार नङा आरोना इयो माने डाइरेक्ट मेन माबासो इयो मा होनना बुंगोन नायगिरि एलं लोगो जा जोमावखौ साब खालामना गालां एलं साब खालामबा नै आं नोंनो ब्लु होना होबाय आरोना लोगो जालाय दे खालाम बर'जों बर' ओमफ्राय जोमावनि भिडिअखौथ' नै जोमाव नोंनिखौ बारबाय ओमफ्राय 3 मिनिट नायथारनानै हरगोन आं आरोना 3 मिनिट सेभ खालामना हरसै बेनिफ्राय अनन महन्त अनन थेंक इउ सभी लोग को तुमसे अच्छा कौन है ला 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 एलं आंखौबो लोगो खालाम आं मोनसे खोथा बुंनो आरोना लोगोफोर एलंआ दा ओरैबायदि मानसि माने जायखौ बियो साब खालामबाय आरोना बियो एकदम भिडिअफोरखौ नायनानै कमेन्ट खालामनो हायाखै आरोना नाथाय एकदम एलं माबाया एलं बया जाबाय एकदमबारे नायगिरि आरोना इयो पाब्लिक डाइरेक्टखा इउटुबार नङा इयो एकदमबारे बिराद सापर्ट खालामखायो मानसिखौ जोमावनि भिडिअ 3 मिनिट जाथारसिगोन र' बेनिफ्राय र' भाइ मोसौ मा कमेन्ट हरगोन अके दासो मा आपल'ड होखो आंलाय माथो एलबिसो होनदों माथो ना जिखुनु 5 मिनिटनि भिडिअ आरोना 6 मिनिट खोन्था जिखुनु नायबाय जरा आरोना सोरजों सोर माने आं खालामबाय दे आङो नायदो जोमाव ब्र'निखौ साब खालामना होबाय आङो ओमफ्राय दायो आदा ब्लु होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय नाव ब्र' मानो गाबखो नाव ब्र' मानो गाबखो नाव नोंनो मा भिडिअ मोनसेबो गैया माथो साब नांगौ नामा साब खालामबायला नोंनि भिडिअ मोनसे गैयाबाबो साब खालामना होबाय नावनिखौ बेनिफ्राय सोर दङ महन्त नामा बेयो मा नामलाय महन्त नोंनि भिडिअ रानिं दे महन्तनि ओमफ्राय SBTY नावदा आरोना SBTY ब्लग नोंनोबो हरगोन र' धैज' खालाम धैज' हमथानायानो जाबाय साफलतानि साक्सेसनि मोनसे पार्ट आरोना एलं साब मि प्लिज नावदा आरोना एलं साब खालामला एलं मोसौ खानो ना मा होनदोंमोन एलंजों जुदि जाय साब लायो बियो एकदमबारे मोननै मोनथाम आइडि दं इनाव एलनाव मोननै आइडि दं मोननैजोंबो साब खालामनानै बिजों नायलाय नायना हरगोन इयो बेनिफ्राय 2024 हेपि निउ इयार सनाफोर खाथि पिकनिक जानाय नायगासिनो दं आंनो हरबाय आइडिया नोंनो दहाय मोनसे हरदोंमोन आङो ओमफ्राय दायो हरगोन र' ओमफ्राय हरगोन र' नै माबानिखौ महन्तनि भिडिअ रानिं खालामगासिनो आङो 1 मिनिट जाबाय महन्तनि भिडिअ रानिंआ
महन्त माथो कमेन्टबो खालामाब्रा नै जोंना बिबारि नार्जारिया लाइभ फैलायबाय एलबि बेनिफ्राय अके नावदो आरोना ओमफ्राय साप्रिसोलै बे नावदो आरोना ओंलै साप्रिसो बियो फैयाखै माबा नांलायलाबायनानै माबा फैयासिनो मा होनना बुंगोन आंबो बिनि एलबियाव दाना बारा थांला आरोना ओमफ्राय पंकज लाइक डान थेंक इउ सो माच पंकज ब्र राधे राधे राधा राधे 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 ओके ब्रो वेलकम मोस्ट वेलकम और बताओ पंकज ब्रो कैसे है हाउ आर यू SBTY on thank you so much on सभी को थैंक यू बेनिफ्राय महान्त सानो कमेन्ट खालामालै थांबाय थायो महान्तनिखौ 2 मिनिट साब खालामबाय दे मोनसे दान जाबाय महान्तना महंत का एक दान और इसके बाद में किसका वीडियो रनिंग होगा किसका रनिंग वीडियो होगा पंकज का वीडियो रनिंग हो रहा है माबे मानो SBTY आ बबाव खारबाय थायो भिडिअ SBTY नि भिडिअ रानिं खालामना दोनबाय आङो ओमफ्राय कमेन्टखौ नागिरना मोनासै आङो ओमफ्राय पंकज का भिडिअ रानिं बेनिफ्राय जोमाव अन महन्त बर' नोंना मोननै जाबायना महन्त बर' भिडिअ नोंना दान जाखांबाय दे बेनिफ्राय पंकज प्लिज साब मी ना हेलो पंकज देखो सॉरी पंकज SBTY के साथ फ्रेंड हो जाओ आपको मैं ब्लू दे दिया पंकज का वीडियो रनिंग हो रहा है 37 का एक वीडियो डाला था ना 37 का ट्रेडिंग वायरल वीडियो हर हर महादेव ये वीडियो कंप्लीट हो गया आपका पूरा कंप्लीट देख के दे दिया मैं आपका दान भी कर दिया और इसके बाद SBTY वीडियो रनिंग वीडियो रनिंग पूरा नायना हरजोबमोनलां भिडिअखौ रिजार्भसो जोंना नायनायालै बेखौ नायबाय दे रिजार्भसो जोंना अन थेंक इउ SBTY लोगो जादो दे नावदो आरोना SBTY आ लोगो जाग्रोनाय नङा मानो होनबा SBTY आ साब बारा दै SBTY ना SBTY नोङो कमेन्ट माबा आरोना महन्त नोङो SBTY खौ साब खालामनानै कमेन्ट हरबानो जाबाय SBTY नोङो बे खालामगोन आरोना SBTY ना 1K नालाय इयो हरनाय नङा बेनिफ्राय SBTY ब्र'नि भिडिअ रानिं दे खालाम दे नावदो आरोना महन्त SBTY खौ साब खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामबाय भिडिअ रानिं हरगोन नोंनो थेंक्स ला नङा ओमफ्राय पंकज अन महन्त अन थेंक इउ अन सभी अन रहने के लिए थेंक इउ जोमाव खारबाय दांलै बेनिफ्राय SBTY नि भिडिअआ जाबाय 2 मिनिट भिडिअ रानिं जाबाय आरोना 3 मिनिट कमप्लिट खालामगोन भिडिअ रानिं सोलिगासिनो बेनिफ्राय भिडिअ रानिं सोलिगासिनो अन पंकज अन जोमावा अनल' नामदो आरोना अके जोमावना मेरलालै टेनसन गैया अन SBTY नि भिडिअ 3 मिनिट जाबायलै SBTY नि भिडिअआ 3 मिनिट जाबाय दे रानिं होमबाबो दसे नायबावबाय आरोना दसे नायबावनोसै पंकज अन बेनिफ्राय SS बर' स्टेटास अन पंकज अन बेनिफ्राय SBTY नोंना दान जाबाय दे कमप्लिट नायजोब्बायलां हले बेलेगनिया फैलायलायबायमोन बेनिफ्राय पंकज का तो दान हो गया ना सर पंकज का भी दान हो गया और किसका है ये दान जादों ओमफ्राय SS बर'निखौ नायनो र' SS बर'निया बेजों आइडिजों दानखा माथो ओमफ्राय सोरना दङमोनथाय जोमावखौ नागिरबाय दे आङो र' जोमाव थाखो जोमाव बेजों दानले
आं भिडिअ आंना आइडि मोननैल'मोन नालाय मोननै आइडिखौबो चेन्ज खालामजोब्बायमोन आरो ना आङो ओमफ्राय सोर सोर मोननै आइडि मोनखो खोन्थाहरलाय मेरा दो ही आईडी था मैं दो आईडी को मैं सभी को दिया था मतलब ये लास्ट आईडी था और कौन कौन को आईडी मिला कौन कौन को एक ही आईडी मिला प्लीज कमेंट करो मैं वापस दे देगा Thank you so much for your now that now okay साथिया